सोरगोआव बेयावनो नों आरो आंबो थाहैगोन दिनै दङ जोङो बे हादराव जेराव गोजोन रंजानाय दं बै सोरगोआव बेयावनो नों आरो आंबो थाहैगोन फोथायारि गासैबो सानसे थाहैगोन फैदो थांदोनि जोङो जोंनि आफानि न'आ माया संसारखौ नागारनानै फैदो थांदोनि जोङो जोंनि आफानि न'। हेल' लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रोदों। जों दिनैहायनो बेरायनो थांनो ओंखारदोंमोन आरोना भुटानसिम थांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय दाना जेब्ला फैयै सफैयो जलाइस्रि मोनो अब्ला मा जाखो भटार माने आदार अरिजिनालखौनो लाबोआखै गासिबो डुप्लिकेटखौसो लाबोजोबदों। ओमफ्राय दा उफाय गैया लोगोफ्रा माखासे हाबनो मोनगोन माखासे हाबनो मोना बिदि जागोन साननानै मा जों लामायाव नेबाय आरोना नै लामायाव नेनानैहाय दा लोगोफ्रा गामिनि लोगोफोरखौ लाबोनो थिनहरबाय लाबोगासिनो दं दा बेखौनो नेगासिनो दं। दा नोंथांमोना जों थांनायनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासे नायलांदो। गारिया डिस्टार्ब फैदों ओंखायनो रायज्लायनाया एसे प्रब्लेम आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङो आरोना। नै बिसोरनो नै भटार बावग्राफ्रा नै बावसिजोबदों गाइसमोन भटारखौ नों बावसिजोबदों बावनाय गोसो जाहैबाय दा माने जोङो बे डुप्लिकेटजोंनो हाबनो मोनगोन सानदोंमोन आरोना। दा जों खबर लानानै मिथिबाय दायो नै जलाइस्रि लामायाव नेगासिनो दं जों नै उफाय गैया दा माखासे हाबनो मोननानै माखासे हाबनो मोना बिदि जानो हागौना बेखायनो आदारखौनो बिहरफिनबाय आरोना। स' नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासे नायलांनो गोसो दंब्ला नायलांदो आरोना। लोगोफोर मा होनोब्ला आङो फैनाय टाइमावहाय आङो भिडिअखौनो खेबनो बावदों आरोना। लामाफोरखौ जेब्ला आङो भुटान मोनो हाजो गाखोयो आरोना। गेलेमफु टाउन बारनानै जेब्ला भुटान हाबनानै हाजो गाखोयो अब्लासो आङो भिडिअखौ खेबनो रोंबाय आरोना। बेबो लोगोफोरनि थिननायावसो, नङाब्लाथ' आं भिडिअखौ खेबनो बावबाय आरोना। लामाया बिराद गोजौ गाहाय हाजो नालाय गिथावनाबो आरोना। मालाबा डाइरेक्ट संख्लाय मालाबा गोजौ मानखोनांगौ सिरि गिलायदोंसो आं। लोगोफोर नोंथांमोनाबो गिनो हागौ आरोना साफा सानै। फुरा लामाया गोजौ गाहाय आरोना हाजो सानि लामा जाहैबाय। आरो ड्राइभारखौबो गिनो ओंखारलायलांबाय आङो, माने गोदान सोदाना बाराबो सालायफेरा बिदि लामायाव फार्स्ट टाइम बेफोरबायदि गोजौ गाहाय लामायाव बिराद गिदोंलै आं बिरादनो। लामायावहाय जायगायावहाय समायनाखा आरोना बिराद समायना। नोंथांमोनाबो थांनानै खेबसेसो भिजिट खालामहैयो आरोना, एसेब्लाबो गोजोननाय मोनो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरोना। हेल' गाइसमोन, दायो जों नै भुटान मोनफैबाय आरोना फाइनालि। दा जोङो नैबेयाव गारिखौ पार्किं खालामबाय। दा पार्किं खालामनानै जोङो दा बै ब्रिड्जआव बेरायहैसिगोन आरोना। नोंथांमोना नायदो ब्रिड्जआ माबायदि, आं देखायनो नाजागोन। बिराद समायना आरोना बै नुहुरनाय ब्रिड्जआ। बेयावनो बयबो फैलायो आरोना जोंनि इन्डियानि मानसिफोरा। भुटान सफैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरोना आङो। जायगाया बिराद मोजां मोनदों आरोना आङो। फाइनालि नैबे दालाङाव मोनफैबाय आरोना जों नै भुटाननि दालाङाव मोनफैबाय। स' बिराद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो फैनानै खेबसे भिजिट खालामफै, अब्ला बिराद गोजोननाय मोनो आरोना।
फुरा ओरैहाय मा मिथिबाय फुरा रिल सोलियो फट' सोलियो नोंथांमोनहाबो फट' खेबनानै लांनानै थांनो हागोन नेरसोन महरैहाय देनांहाय फिसा फिसौनो देखायनो हागोन आरो माथो ओमफ्राय मोजां मोनदों आङो सफैनानै ओरै दङ नै जोंनि लोगो फैदों आरोना नै जोंना आसोलफ्रा माबायदि मोनदों सफैनानै बरिया मा बुंनो सानदों बेयाव सफैनानै मोजां मोनदों आरोना गोसोआ सफैनानै मोजां लागासिनो लकेसना मोजाङानो आरोना नोंथांमोनाबो खेबसे फैनानै भिजिट खालामफैनो हागोन नै बिराद मोजां सिनारि आरोना नोंथांमोनाव नायनो हागोन नै ओरैबो नाय ओरैहाय नै ओरै हाजो नोंथांमोना फैनो हागोन आरोना हेल' गाइस जोङो बेरायफैदों आरोना दायो नै बिथाङा रिल्सल' लायो बियो फुरा रिल्सल' लायो बियो रिल्स माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों आदसा मोजां आरोना फुरा इन्जय खालामनो गोसो जायोब्ला गोसोनि गिदिंलायबावनो फुरा आरोना नोंथांमोना फुरा मोजां बियो फैनानै भिजिट खालामफैदो आरोना खनसे फुरा थान्दाबो आरोना बारा गोजाङाबो गोलोमाबो देहाखौ गोजोन मोनो नोंथांमोना फैनो हागोन आरोना फैथारनांगोन खेबसेखौ बेरायनांगौ आरोना जानुवारि लास्टनि मुङैजोंबो फैबाय आरो दिनैहाय स' जोबोद मोजां मोनदों बेयाव सफैनानै बार खोलो खोलो बारदों जिरि जिरि दै बोहैदों स' नोंथांमोना फैयै फैयै सफैलायबाय गोदान जायगायाव नोंथांमोना नायलांदो जायगाया जोबोर मोजां जोङो दस्रा लकेसनाव फैबाय दायो फैयै फैयै सफैलायबाय जोङो दस्रा लकेसनाव नै नोंथांमोना नायनो हागोन सिनायखायो भुटान बाथाय बे एसे खारला बायनायखौनो बेफोरखौनो नै हिस्ट्रिफोरखौनो बुजिखायो दा भुटान होननानै